खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि कारहानायाव जिल्ला असम साहित्य सभानि 10थि जुनिया बोसोरारि जथुमा। मालदीवनि एसेम्ब्लियाव दुंहाव थासारि, सानै एमपिआ एसेम्ब्लि हाउसआव बुलायलायदों। नीतीश कुमारा फिन एनडीएआव लोगो जाहैफिनबाय। बाक्सा जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा मुंख्लंफोरनि अनसुंथाइखौ थाबैनो होनो सोरखारखौ खावलायदों। राजखान्थियाव फेक्टर जानो हायाब्ला ट्राइबेलफोरा सानसे गोमोरलांगोन बुंदों दिपेन बर'। साउदुरपिटायाव सानै बाइक सिखाव हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। असम साहित्य सभानि जर'खा जथुम्माया कारहाना दालाइ साहित्य सभानि हेफाजाबजों 190 नं कारहाना गुदि फरायसालियाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बेजों लोब्बा लाखिनानै फुंनि 8:45 रिंगायाव कारहाना दालाइ साहित्य सभानि आफादगिरि प्राणेश्वर मेहतिया आसाम साहित्य सभानि लोगो आफादगिरि पमला सैकियाया मुंख्लं बावनाय हाबाफारिखौ मावफुङो। मुंदांखा समाज सिबियारि टर्निटर सरनिया कारहाना दालाइ साहित्य सभानि रांगिरि विष्णु प्रसाद सैकियाया फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लिंथुमगिरि पबेन्द्र दासआ बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुङो। बेनि उनावनो बाक्सा जिल्ला साहित्य सभानि गायसनगिरि आफादगिरि गणेश चन्द्र नाथनि आफाद दैदेननायाव बाक्सा जिल्ला साहित्य सभानि 2023-2024 मायथाइनि 4थि बोसोर आबुं जानायनि जथुमनाय जायो। सानजौफुआव कारहाना दालाइ साहित्य सभानि मेथाइ रोजाबगिरिफोरा सिर सेनेहि मरफासा जानोनि मेथाइजों बेखेवनाय थान्दै मेलखौ बाक्सा जिल्ला साहित्य सभानि बारग' आफादगिरि करुणाकान्त देकानि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय जायो। उनाव बाक्सा जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि कामदेव दासनि आफादगिरि मासि नाजावनायाव खुंफुंनाय थान्दै मेलाव माखासे बेसेन गोसा थांखि लायो। बाक्सा जिल्ला साहित्य सभानि गायसनगिरि आफादगिरि गणेश चन्द्र नाथआ बेखेवनाय थान्दै मेलाव बाक्सा जिल्ला साहित्य सभानि माखासे बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। गेवलां मेलनि उनाव बाक्सा जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि कामदेव दासनि आफादगिरि मासि नाजावनायाव खुंफुंनाय गेवलां मेलाव आसाम साहित्य सभानि जाला आन्चलिक मावख'नि बारग' नेहाथारि दामोदर तालुकदारआ बेखेवो। गेवलां मेलाव बाहागो लानाय माखासे मुंदांखा सुबुंनि बेसेन गोसा बिबुंथिजों जिल्ला साहित्य सभानि 10थि जर'खा बोसोरारि कारहाना जथुम्माया थुंगेयो। मालदीव हादरा आथिखालाव भारतनि हेंथा जानानै अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ। समबारखालि मालदीव हादरनि सानै एमपिआ एसेम्ब्लियाव बुलायलायनायाव आहमेद इसा मुंनि सासे एमपिआ हेंथा दोलो मालदीव डेम'क्रेटिक फ्रन्ट दोलोनि एमपि शाहिम आब्दुल हाकिमजों गाग्लोबजानानै जोखोम जादों। मख'नो गोनांदि भारत लैथोमानि बिखायाव थानाय बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन दिप हादर मालदीवनि हादरगिरि मोहम्मद मैजुआ गावनि हादरनि रायजो राजाजों सोंखारि जादों। मानो होनोब्ला आथिखालाव 2023 मायथाइयाव मालदीवनि हादरगिरि सायख'जानायनि उनाव मोहम्मद मैजुआ भारतनि हेंथायै गसंनानै चाइनाजों आखाइ हमनो नाजादों आरो भारतनि मुवा बेसादखौ नेवसिनानै चाइनानिफ्राय जाहाजनि जोहै मुवा बेसाद लाबोनो हमदों। बेनिखायनो चाइनानि आखाइ हमनायखौ मालदीवनि रायजो राजाया सुखुवाखै आरो हादरगिरि मोहम्मद मैजुखौ सोंखारिदों। मानो होनोब्ला बेनि सिगाङाव भारतखौ नेवसिनानै नसुं हादर श्रीलंकायाबो चाइनानि आखाइ हमदोंमोन। नाथाय 2022 मायथाइयाव आंखालनि मोगा-मोगि जानाङो आरो श्रीलंकानि खुंथाय गोहोआव थानाय हादरगिरि गाहाय मन्थ्रि गासैखौबो होखारदोंमोन। बिहारनि राजनैतिकआव सोलाय-सोल'। जनता दल इउनाइटेड दोलोनि आफादगिरि आरो आथिखालाव बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारा कंग्रेसजों दाजानाय इन्डिया एलायन्सखौ नागारनानै एनडीए एबा नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सजों आखाइ हमहैफिनबाय आरो लोगो जाहैफिनबाय। मख'नो गोनांदि नीतीश कुमारा सिगाङाव एनडीएजों दंखायोमोन, नाथाय 2022 मायथाइयाव एनडीएखौ नागारनानै गावनि समाव लालु प्रसाद यादवजों दाजानाय राष्ट्रीय जनता दलजों गोरोबहैदोंमोन आरो उननि समाव इन्डिया एलायन्सआव हाबफैदोंमोन।
नाथाय दा लकसभा बिसायख'थिनि सिगाङाव एनडिएआव हाबफैफिनदों नितीश कुमारा गावनि जेडीयू दोलोखौ लानानै। बिहारनि एसेम्ब्लियाव आथिखालाव गासै सा 243 दङ आरो बेनिनो गासै सा 122 एमएलए दङ जनता दल इउनाइटेड दोलोआव। मुंख्लंफोरनो बिटिआर गोरोबथा बायदियै रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होनो बिटिआर सरकारखौ खावलायदों बाक्सा जिल्ला मुंख्लं नखरनि आफादा। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो सरकारा फोसावखानाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ मोनजोबनांगौनि थाखाय फिन आरो दाबि खालामदों बाक्सा जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा। बाक्सा जिल्लानि बरबरियाव मोनसे आलांगा मेल जथुमनायनि उनाव बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ फैगौ फेब्रुवारि दाननि गेजेरावनो होजोबनो नांगौ होननानै दाबि खालामदों। बर' हारिनि थामोनथा आरो हारि रैखाथिनि सोमावसारनायाव गोबां जोहोलाव-जोहोलावजो मुंख्लं जानायजों बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथाया जालांबाय। नाथाय दासिमबो गोरोबथा बायदियै मुंख्लं सुबुंनि नखरफोरनो होनो गोनां 5 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावनायखौ दासिमबो मोननो हायाखै मुंख्लं नखरनि सुबुंफोरा, जायनि थाखाय गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरा सोरखारनिफ्राय फोसावखानाय 5 लाख रांखौ गोबाङानो मोननो हायाखै। बिटिआर सरकारा अनसुंथाइ होनायनि गेजेरावबो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबुङाल' मोननो हादों होननानै अजद दैखांदों बिथांमोना। दासिमबो बाक्सा जिल्लायाव गासै 1010 नखरफोरानो सोरखारनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ मोननो दंबावो होननानै बुंथिनायखौबो नुनो मोनो, जायनि थाखाय आद्रा थानाय नखरफोरनो अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'खौ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। खुंथाय गोहोनि सोरखारा मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबाब्ला फैबाय थानाय समाव राजखान्थि बिथिङावबो गोख्रों राहा लागोन आरो राजा लामायाव सोमावसारनायनि थांखि लागोन होननानैबो बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय रोखायै फोरमायथिदों। अल आसाम ट्राइबेल संघनि 39थि 3 बोसोरारि शिबसागर जथुम्माखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 27, 28 आरो 29 जानुवारि 2024 खालाराव जननेता भीमबर देउरि केट्र केटियरि हायार सेकेन्डारि फरायसालियाव गाजा गोमजायै खुंफुंनाया जागासिनो। बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय नैथि थान्दै मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बेखेव बिबुंथियाव बिथाङा आसामाव ट्राइबेलफोरनि जेंना आरो बै जेंनाफोरखौ खौसेयै सुस्रांनांगौनि सायाव बिबुंथि लाखिनानै राजखान्थिजोंसो ट्राइबेल हारिनि जेंनाफोरखौ खौसेयै सुस्रांनो हागोन होननानै राजखान्थियाव फेक्टर जानो हायाब्ला ट्राइबेलफोरा सानसे गोमोरलांगोन होननानै बयखौबो खौसेयै थानो खावलायो। बाक्सानि सालबारि महकुमानि आनन्द बाजार आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय साउदुर पिटायाव साननि समाव रायजोनि हेफाजाबजों पुलिसा 2 मटर साइकेल सिखावखौ मटर साइकेलजों लोगोसे हमनो हायो। हमजानाय मटर साइकेल सिखाव 2आ साउदुर पिटानि शिबशंकर नाथ आरो किशोर सिल। AS14M3778 नम्बरनि गंसे बाइक खावदोंमोन शिबशंकर नाथ आरो किशोर सिलआ। पुलिसा जायगानि रायजोफोरनि हेफाजाबजों मटर साइकेल सिखाव 2खौ हमनो हायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।